দাবি ন্যায্য দাবি 12 মাহের মাননী আদায় দিও 12 মাহের মাননী আদায় দিও जोंनि बरबजरा साब डिभिजनाव जोंनि रान्दनि कर्मचारिनि थाखाय बिथांमोननि सिम खावलायहरबाय जोंनि मोननांगौ मोनथायखौ जों दिनै दाबि खालामदों बे दाबिखौ जों गनायनानै लागोन होननानै बिथांमोनखौ आसा खालामो जोङो 2005 सननिफ्रायनो खस्थ' खालामै दिनैसिमबो जोंनि बिथना 30 थाखा मजुरिजोंनो जों दिनैसिम मावबोगासिनो दं बिथांमोनहा दिनैसिम जोंनि दाबिखौ गनायनानै लायाखै दा गनायैनि थाखायनो जोंनि गाबख्रावनायाव जों दिनैसिम थाद'नो हायै बायदि आरोबाव जों मानियाबा आरो जों दाबिखौ जोङो दोनथ'आलासे जोङो आरो सम मासेनो जोंखौ जोंनि बिथनखौ बारायनानै होआबा आरो मासे जोंनो बिथनखौबो सोनानै होआबा जोङो जिरायनाय गैया जों दिनैसिम खस्थ' खालामनानैबो मावबोदों बिथांमोनखौ होगौबा आरो जों खस्थ' खालामदों जोंनि न'खरखौ जों बिना फैसायैनो जों दिनैसिम खांबोगासिनो दं हाजिरा मुजिरा बे 30 थाखा मजुरिजोंनो दिनैसिम बिथांमोनहा जोंखौ मेगन होआलासे दस्रा फारसेजोंसो नायनानै जोंखौ दिनैसिमबो केलेंकारि खालामनानै खस्थ'यै होगासिनो दं जोंखौ दासिमबो गनायनानै लाथाव जायाखै बिथांमोना दिनैसिम जोंखौ गनायनानै लायोबा जोंबो बेफोरबायदि खस्थ' खालामाजासे सिरियै थाबाय थानानै जों मावलांबाय थागोन बेखौ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय जों खस्थ' मस्थ'यैनो जों आरो हाजिरा मुजिरा मावदेरनांगौ जायो आरो जोंनि खामानिया दिनै फोरोंगिरिफोरजों समान थायो जोङो स्कुल गनानै दसेखिनिखौ न'आव मावो आरो मालाबा स्कुल बन्द'आव जों हाजिरा मुजिरा मावनानैबाबो जों न'खरखौ सलायनो हागासिनो खस्थ' मस्थ'यैबाबो जोंनि गाबनाय बिनायखौ दिनैसिम सरकारा नायाखै दा जोङो बिदिबाबो जोङो जिरायालासे मावबोगासिनो दं सरकारनि खामानिखौ दा बिथांमोनहा जोंखौ जाहाथे अननानै जोंखौ एसेबाबो बिथनखौ बारायनानै होयो आरो जों दिनैसिम मावै मावबोनानै सोरबा बुरै जासे जाबाय बिथांमोननो थाखाय दिनै जोङो पेन्सन मोननायनि दाबिबो नांगौमोन बिथांमोनहा दाबिखौ दैखांनानै होयोबा जोङो मोजां मोनगौमोन